खबजों मोना। लागाव लायबाय आदैमोना नि लोगोफोर। लावलायबायथ' र' लागाव लायबाय लाथा एम्फौजों। नैलै नै एम्फौआ। बेसाय बोरै जायो जाना होलाय। मस्ति मा मस्ति। मारै जानो। लागाव लायबाय आदैया, जोंहा आदैया। बरियाथारलै गोथावथार। नै। हामथारदो। गंसे लालायबाय दिनै। आंबो जादों। दाउदै हरा जागोन ना जाया? हा? दाउदै हरा। माबा दिख' लाबोदों नै दाउदैखौ लाबो। ओ होलै हो। हाब। इसबाथार इफोराव जों। रांफोरनि थिगानोमोनलै। नो। होथिं आं नांदांगोन। नालें। आखाइ सुबाय आं। लाथा एम्फौजों लागाव लायबाय। दाबुल दाबुल। जोंहा आदैया नै। मोदोम थसिगोन लास्टनि थाबाय आंनियाव। फुंसिगोन। बिथाङा खामोलै। बिथाङा लोंनायाव थिग दोङो हाइस। हाबा लागाथारमोन। खाबालागा। खलखलिया। हे। खलखलिया नुदोबा। नाय नाय लोगोफोर नै बोहाबदो दै नै बा बा बा। आरो लोंनानै हाल्ला दे खालामना। जालु। मैयानि दाख्लैनि। सानैजोंनो गोबांथार दोङो। दुंफ्रा उन्दुनांसैलै सर'नो दुगैखाबायबो। मैयासो दुगैनाय जादिया। नै थोखासे दोङो नै। औवा गाखोदोंमोनलै मस्थ' जायो औवाया। बहा गाखोनाय? बुरखा औवा दानस'हैनो होनना गोजौआव थांबायलै दा सोरखिनोबो मैथि हाथारहैलिया। खासेया लाथा एम्फौखौ लुगैनानै नायबाय थादो नै बाथियाव गैया इनिया खालि खालिथारनि बाथिया इनिया। बाथि गोजासो लाबाय थादों। जोंहाना आदैया नै खालि जेम जेम जेम। नायबाय थादो नै मालाय लोंनायखौ नायबाय थादो बिथाङा लोङा जैग्रु जाबाय जैग्रु। जेम जेम मोनदों ना? मा खायदोलै होननानै। बा बा बाबुआ। मोजां खामखायो सेरेबा। बा लाथा एम्फौखौ नै मारै जादों नै बा। दाउदैसोलै। मा जादों नों? दाउदै दाउदै। दाउदै। दावदै दाउदैसो। अ एवनाय। लाथा एम्फौ जायाखै? दावदै गारान। बोरै लाथा एम्फौ नोंनिया जोब्बाय? आसार खालामनाय। बेलाय। हा? आसार खालामनाय दोनो। बा। दावदै आसार। लाथा एम्फौ मारना होयो। अलै एलाय। माथो माबा थाम्फै बंग्रा बिदिसो। ए दाउदै। दाउदैना? ओइ जोंसो। नै बाबुआ बिबो लागायदो खाफा गंफा खाफा गंफा लादोलै। बिथिं बुंहरसे बिथिंबो बुंहरसे। बा बरफ बोहाबदो बा। बा। निब्रा टनिकसो लादों जों टनिक। पलिअ। खै फाल्ला जागोन इयो फाल्लाब्रैसो जागोन ना गासै टटेल? खायद' बा मैयाबो सं हाबना थांदों जां। हाय खुसियाना हरदो। मा? थाखांबायना। थाबायदोलै। मिथियाथ'। जागासिनो बा बर'आ आइस थांबायलै। हैद मोजांलै। मोजां दे। मोदानो होनदो। मोजां। मोजानो। दे, मोजानो। दे, दे। नोंथ' मैया लोंलांदो खोमा ना मैया दाउ इयाव मिनिबायानो इसोरो जों फैबा लोंनायखानथ' माथो हराखै दालाय नोंखो। लोंनाया कमलि पेलेले जाथो। दे बाबु। लोंनाङा। मा जादों नों? मा मा जादों? जादों? अमृत जादों। मुगा एम्फौलै बाबु। मुगा मुगा लाथा। था गोथाव जाथारदो। गोथाव जादों। गोथाव जाथारदों। दे आयौ बाहाय। आरो नै सेरेबा। मा बुस्थु बियो? अमृत होनना बुङो बेखौ। हा? अमृत। अमृत र'। अमृत। बेखौ लोंनानै मा मोनो देहाया? देहाया मा मोनो? गोस्रायो गोस्रायो। देहा थाजिम मा मोनो। जायो? देहाखौ मोजां मोनोब्रा। लोंनानै? मोदोम सानायफोरा स्रां स्रिं मोनोलै, फाट फिट मोनोलै। फाट फिट मोनो? मासा फाट फिट मोनो? आया। सानायफोरा। बेखौ लोंलाबाय। मा दायो दायो दादु गैया। सोरनि गिलासा? माखौ जायोलै? जाया मोखाम जाबाय बेनो। ओइ मा मैगं मोनखाबाय। जाया। सोरनि गिलासा? गोथार। मोनबानो जाबाय। मा खैथा जाया? जादोखाय टाइमालाय? जाना मालाबा बारा जायाखै दा। संखाबाय आङो जाना थां दा मा न'आव खालामबाय जायो बेनो आज्रा बिज्रालाय। जाया ओंखाम। मा जोबजा। आलासि जानो फैदोंमोन लोगोफोर। मा मावनाय लाथा मा एम्फौसो दांनाय मोनजाबाय खामजाबाय बेनो। जोंहा लोङाबा देहागासिनो खाबाय थायो। जोंना बे ओरैनो फायखाबाय थानायालाय। दा लोङा नामा ओइनै? मा दाया दा दु बिलाइ जाबायना? लोंबाय नालाय लोंबाय ओंखाम जाबा जाबाय थाब थुब जाबाय। जाबा जाबाय जायाबा गैला। बेयावनो नै जागोन ओंखाम। मा? दै बेसेयावनो जाहैबाय। सोरानो? सानजौफुआव। जाना थांनो हागोन मैगं मोनखाबाय आख मोनबानो जाबाय आख मा मोनसिगोनखा। मा मैगं संदों नोंसा? जाया। आलु ना। जाया थांसै जों दा। जाबाय थायो नामा? हर जायो। संखाबाय जाबाय नोंसा। देलाय बाबु बाय मोजां माबा मोनसे। गैला गैला बेफोर गैला कारबार। खिथास'नाय। मोजां दोंसे खनदो। दा स्रायनो। दा खिथानो हागोन ना होनबाथाय। बोथिखाबायना नों? गैला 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 बे कारबार गैला। मनो जाखां दानिया खाम। गानफोरा। आंहा ओरैनो मुखस्थ'आ थाजोबो। उफायनो मोनहैजोब्बाय थारमाने दाखालि जानायफोरा फैसा फायसिगोन आरो बारा दिन गैला। खबर लायाबा मोननाय नङा फैसाया। नांला। बा बोख्लायजोबगोन। थाखा फैसाखौ। बिदि बायनाबा फैसा मोनलै। इदा मानसियानो मा गाबबाय थादोलै? खबर लाना नायखां। टर्स लादो। फानलुआ मोजाङानो मोनलै बरिया आलु फानलुआ खिन्थु। आलु दोना। मोननायालाय? आंनिया आलु आरो। खायसे गोदै मोनजायो। बे दानि फरायसानि गोजा दाख्लै लामनि फिसानि गोजा। माबाना बालासुरि। बाला सिरियानोथ'। मार मार फैसा दांदो बाङालिफोरा। नोंखौ खिथिया माय मालाय खिथिया खसारा नोंखौ खिथिया माय। मा लुज्रिद लुज्रिद लोङोबा लोंनांगौ। ओरैनो खामफ्लाबाय थानाय नालाय सेरेबानो गोलैथारा ओरैनो नुलाबाय थादों। रलै दोन माखौ मिसा मिसि खालामबाय थायो। जोंनिया लोंग्रा मानसिलै लुनांगौ लोंनांगौ बाद दोन कमलनि लोंनायखौ गनायाखै आं। आ कमलि लोंमारगोन ना लोंमारा? लोंमारगोन। मानोथो फैया? गिलास लाबो लोङै नामा? खोमसि आरो। कमलि लोंगासिनो। दे बाबु माबा मोनसे मेसेज हो रायजो राजानि थाखाय। मा मेसेज होनो? ओइ बाबु होनो हायोब्ला मिसेसखौ। मेसेज तेसेस रोंखा राखा गैला। मानसि बियो। रोंखा राखा दाख्लैबावबो सेन्टाराव हरखांबाय मोसानाय मुसुरनाय रोजाबनाय आरो दिनैबो मुखस्थ' खालामगासिनो थाखा फैसा। दोनदोलै दोनदो मोना हास्थायबाबो मोना हाजारखिबाब्राब। मा ज्राव ज्राव सिथ्ला सिफैलाय। एसे मोजां जिरायना दोनगोन। टाइम मोनाखैमोन होनबा दानि सिबनो। दानि सिबनो टाइम मोनबाय बायदोंमोन ना मोनामोन होनदोंलै। ए आखाम खुनायदो बोरमा। बेफोरलाय माथोनो। अ जागोन। बेफोर जागा नङा नामा? सिबाखौ नायनाखै। माने गंगार सिस्टेमनि जानांगो, नागा आर्मि बायदि जेराव जदाय एखेबारे थाब थुब जानांगो, थफुं थाफां सिखारनांगो। दासो जाहांदो लोगोफोर नै जोंहा आदैनिया रावा। एसे दासो। खुरनाया खुरना फैबाय थागोन, जेराव जदो इयावनो जाबाय थागोन। मा बे इयाव बोथोरलाय इयाव बोथोरलायसै। दासो जाहांदो गरम धामाका। जायाखै, जायाखै। नायबाय था भिडिअखौ लोगोफोर। ओइ लुयोबा लुना लाफैलै, नङाबा जों लुजोबनोसै खानैबो। बा लुजोबनिसैनो। नङाबा सोर नेबाय थानोब्रा। कमलिनि लुना होनायखौ जों अनजानो लुगैदोंमोन। खब जागौमोन न'? माबाया एरखेबायसो थायो मानसिया एरा एरा। एरा एरानि गानखौ रोजाबना होआमाय नोङो, होमबासो लुना होगोन नोङो। सैया सैया हामबालाय गिलासानो गब्लं फैबाय थोलै नै दं होनलायसिगोन। माथि गब्लंदो बोरो नायनि बोरै। एलाय। माथि गब्लंदो। दब्ला दं। मा धरननि मानसि जागोनलै इसोरलाय। गिलासानो गब्लंबायनो लोगोफोर, सेरेब लोंनानै जौ गोरान ना गिसिनो। फाकारा सेरेबा। एफा कारानो नै। मोजांथ' र'। खामानिया मा मा खामानि मा गान्दैबारियाव थांदो मानि मानि मानि। आं दाख्लैनि खिथाबायस' नोंनो माबा। कमप्लेन मा कमप्लेननि खारदै। माबा मिसिं लाबोनायदों होननानै। ए हयसे जा मोनगोन। एप्लाइ खालामबाय थादों आं, गोदोर मोनसे मिसिं गामियाव बहायनायदो। दा नोंखौ आङो दाख्लैनो बुंखादो नोंसोरनि एरियायाव आंनो लागोन होननानै, दखान दखान साप्लाय होनाय। खबरावसो आरो कर्मसारिया नोंसोर थानांगोन। नोंसोरनो रानना हैनांगोन आरो। जा साल्टिखौबो। दिसनि दिस। डिसकासलै। दिस नोङो रानना होनो हाया होमबा दखान दखान? लाबासो हैगोन, लायाबा सोरबा। आया अर्डार थाखागोन ना इयाव। आंदो कन्टेक्ट थागोन ना, आंदो कन्टेक्ट थागोन। लाबासो हागोन, लायाबाथ' हालियालै। मानो हायानो, हागोन। ओंखाम खुरबायादो नामा? ओइ लुदोलै लुदैनो बाद दोनदो, जोंहा बि लोंखाया दे। ओमफ्राय दोननोसै। बाय बाय लादो। बेलेले जागोन दायो। बायना होफैनाय। लायनांगौ लायनि ना। दे। जारा फाग्ला। दे बाय, खुलुमबाय होनलाय दहायनो रखम दे। होनलां आं दा एम्फौ मोनजाना खथ' मोजां मोनदो। नोंसोरनाया मोनमारबाय न'? लगन खालाम खिथासो, आं फैसा हरगोन। फिसा। बोरैबा जाहांबाय। खोनाबाय हा? सोरो महा फैनो? दिनै फैनो गोनांमोन। खुरैनांगोन नामा? आं फन खालामनि र' नानि आब'खौ। गाबोन दिनै फैयाखैना, गाबोनफोर फैनानै खामोसां अमाखौ फानदों ना मादों होनबा मिथिगोन। नानिया फार्स्ट रायलायदो, नानिया नानियावसो थुना होदो। ओमफ्राय बे माबानो हर, लखननो हर होनबाय नानिया। लखना थाथिरालै। एक्टर मानसि मु थानो आरो इयो। एक्टर नङा इयो, टाइमाव जागोन आरो खारगोन, बहाय थांगोन बहाय थांगोन पात्ता मोना खोथायाबो। दिनाव खिन्थु खनबाखौ जाखायो एकबारे खुरगासे लागोन। बाय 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 जाबाय थायोलै। जै जाबाय इनि जाखांनायखौबो नों पात्ता मोना आरो न'निफ्राय ओंखारलांनायखौबो पात्ता मोना खोन्था गैया। खामानि दंबा खामानि गैयाबा होलांबाय खोथाखाया आंनियाव जेबो जाथाबारि मिथिबाय दे बाद मावनायावबो मावबाय। हाजिरा मावनायावबो मावबाय। बे गयनि खामानि 350 करि होबावदोसो इसोरनो जानाय गैयामोन आरो सापानिखौ होयो बिस्कुट। गय हानजाया बेफारिया। अ गारियाव माने गारिजों लाबथिंबाय थायो। हानाय नङा आरो इसोर खननांगौ बस्था सिलाय खालामनो गारियाव जाबनांगौ। फाथै हर आंनो। नोंनि बायदो। अ बाथि संख्रि दंमोन दे र' संख्रिखौ लाखिनोसै आं। नै। बेयावनो जाजायाना जों। जाजागोन दे। खाथियाव गैयामोनसै। खाम जागौ र' बाबु। हो? खाम जागौ। थांसै। जाया। ओइ खुरनो दंबायबा।